जेयानो जाया मानो दिनै बे रामफलबिलाव थानाय बड'लेण्ड कालचारेल सेन्टार बेखौ मदद होनायनि बेलायाव जों सावरायनाय नङा, जों सावरायबाय थादों। दाख्लैसो गोलाव सावरायनाय जादोंमोन सेन्टारफोरखौ मारै मदद खालामनो हायो बेनि बागै जों दाख्लै साब्रै साबासो मानसिफोरजों ज' जादों। हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारी बेबायदि जों सावरायनाय जे जों प्रायरिटियाव जोङो मा खामानि मावनांगोन। हारिमु आफादा मोनसे लोगो हमखांबाय जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांजों मावनांगौ जोंहा गोबां दं। बिनि गेजेराव जाहाथे जों प्रायरिटि होननानै जोङो खामानि मावलांनो हायो आरो बबे बबे फसंथानफोर इनस्टिटिउसनफोरखौ जोङो मदद होलांगोन बेबायदि आयदाफोरखौबो जोङो सावरायगासिनो दङ। दा दानि जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ बिथाङा जोंनि बर' हारिमुखौ मुलुग दरबाराव फोसावनायनि लागै माखासे हाबाफारि लागासिनो दङ।